Hello friends, welcome back to my channel. So look दिनै जों थाइजौ जानो नागिरदों थाइजौ हाजिरना so मालायनि स्टेटासखौ नायै थाइजौ लुगैनायानो हामथारला आंहा बेसेबा गोबाव थाइजौ लुगैना दंमोन ओमफ्राय दिनै जों फाइनालि जानोसै आरो so नोंथांमोना नायलांदो जोंनि फानलु जानाय so नोंथांमोना नायलांदो जोंनि थाइजौ जानायखौ to the बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामसै थाइजौआ जा गोखैथारलै बाबु थाइजौ मोनजायैनि बेस्रा गल'ल' जा एथिं बालिया हागासिनो नै जोंहा थाइजौ लादो आरो लाइन थांबावदो सानै गथ'खौ लाइन थिनहरबावदो इयाव मोननै दंबावो ने बोरैबा आमथिं सुवा आमथिं सुवा थाइजाग्रा फिसाफ्रा आंना मेरला जों फैसा दैया बारा जागोन नामाथाय ने बाले आलु गोसो जाखागोन आलुसो जाखागोन रेडि बेखौ जों दा माबानोसै बेजोंहाय रुखिनोसै देग्राया जोंना डेन्जार स्पेशलखा नंमारगौ स्पेशल मार जों खिथु फायफाबाय थाइजौ जानो नागिरदों होनना बुंनायखाय फैफाबाय बिसोरो बेथ' दान्दाला दहायनो बे नेगासिनो इथिना हरलायसे मा जाखो दान्दाले हाथायखौ खिथिलायसो रायजोफोरनो आंनि जाबसानो जोंनो हाथायखौ गुन्दै नोंनि गन्थं बिजौनि जबाय बिमाया ओहो बालिनि खेत्रआव मा जागोन मिथिबायना नोंनि खावलायनि जबाय बिमाया अ लेटेनाव गोग्रिखौबो जानोनो लुबैया गोदैबासो जागोन आंखौ लुगैना थानो हालालै बालि नै आरो रुकिन दोंखौसो एफा जाब्रा दे जले जले रुके मा थाइसे गुजु लास्ट बेनो दे लास्ट बेखौ लगायखागोन ब्रा ने गोसोसै जाबाय नाव आया ओमफ्राय सेरखौ मागानोसै गोखैद्राय जानायनि आरोना बेयावथ' जोङो फानहरदो Bitta. Pode falar essa música. Ah, hadi sa taste hindi ne bali. Betul. Betul Faodur? Ini kemana ulah itu? Labo. Ulah kan ah? Nah, baru. Gokui kan? Gokui ini jangan gokakkan? Gokak ini jangan go. Bakal lewat sini ya nggak sama nado. No. Belah, gue banyak.
आंनोसो नांबावगौमोन फावदुरा जानो हायाबा जोंनो हरदे Ngang ràng luôn ạ. Xong rồi. Dạ, aku tuh kalau rela bah. Sasalu zen mene. Untuk number 1 ka angin birat palu sana hide de per. Haye bali haye. Bali. Tamam hakayan kin do palu sana. Bekerja dengan ini saya kamera guys. Nih nunggu sana kita makan. Sini kok. Lama. Ayo rồi mà gần đó đấy bima sợ mà khi ra nẹo 이제는 고차 뿔뿔 지나자는 거 바라면 되네. 그냥 내가 실례했어. cứ thông mình là bắt liền. Test này. Tamam. Ha, ini dah kan dulu eh. Ayo kan dong ya. Enggak sebenarnya harus bayar ang lo lah stop. 마치 타이즈구먼 자들 빨리. 타이즈구먼 먼저 마트 별로 거. 매전 지금 뭐나 겐 마트. So like a pretty video, bye.